चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे दाङाफारा गामियावहाय जे लामा मोनसे गोदान बेखेवनायजों लोगोसे नैबे जयनिं हाबाफारिखौ प्लास लाफादेरनाय जादों। दा बिनिफ्राय बिथांमोना जाहैबाय दिनैहाय नैबे बिपिएफआव सरकार गैयाब्लाबो बिथांमोनखौ मोजां मोननानै बिपिएफखौ मोजां मोननानै जयनिं जाफैदों। दा बे हिसाबै मा उद्देश्य लानानै नैबे सरकार गैयि बिपिएफखौ मोजां मोननानै जयनिं लाफैनाय जादों आं बेखौ आदानिफ्राय मिथिना लागोन। आंनि मुङा सनाराम नार्जारी, गामि खुमाबारि। आङो इउपिपिएलआव फार्स्टनिफ्रायनो बिगिनिफ्रायनो आं इउपिपिएलआव दंमोन। मानो थाखाय ओंखारदों आं बेखौ दा बुंथिनोसै। माने इउपिपिएल सरकारा गोदो बुंदोंमोन जों मानोना बै इउपिपिएल जाय माबा सरकार जायै समाव जानदों राजलेंगे होन्दोंमोन ना, ओमफ्राय आसाम 50-50 डिभाइड होन्दोंमोन। ओमफ्राय बे बुंनायाव बेथ' थांबाय जेनेबा बिटिआरखौ दाबाय। दाखांनायनि उनाव जों ओरैबायदिखौ लुगैदोंमोन आरो जोंथ' बर' मानसि ना, बर' हिसाबै जोङो ट्राइबेल, बिटिसिनि ट्राइबेल जोङो ट्राइबेल हिसाबै जोङो ओरैबायदि मोनसेखौ जों दुखु मोनदों। माने रिजार्भनि ट्राइबेल, रेभिनिउनि ट्राइबेल, बे बुस्थुआव जोङो मोनसे आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्टजों सानसेखालि थांदोंमोन। क'क्राझार डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्टजों क'क्राझार अफिसाव आङो नायदोंमोन। देवस्रिनिफ्राय लानानै एकदम जैमा गसाइगावसिम हा लेखा गैया। ओमफ्राय आं बेयाव एसे दुखु मोनदों। हाबाब बिदिसो बर'नि फिसाया आलाय सिलाय बिदि हा लेखाखौ दाबो होजायाखै। आं बेखौ दुखु मोनदों आरो दुखु मोननानै बेनिफ्राय आङो सानबाय बे बुस्थुआथ'। ओमफ्राय आं डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्टनाव सोंबाय, आं फिसौ जायो नालाय, आबौ माथो बिदि जानो मोनखो? जोंनि चिराङा मोनबाय, बिसोरनि क'क्राझारालाय माथो दासिमबो बिदि जादों? बिदि होननायाव माबा हारसा बायदिसिना लगाय लथाय दंलै, होथावा होनना बुंबाय। बिदि बुंनायाव आं बुंदों दै बेखौ, मानो बिदि जानांगौमोन? नोंसोरथ' एसे सेपारेट बुद्धिखौथ' पार्सनेल माबा मोनसे खालामनो हायोमोन गावनि ट्राइबेल हिसाबै होननानै। ओमफ्राय बिदि बुंना माथो खालामबावोब्रा, जोंथ' हाया जाहैबाय, खमथायानो गैया जाहैबाय। खमथा गैयाला बिटिआरखौ दानायनि मुलाम्फा गैया होननानै आं सानदों आरो गोसोआव। बिटिआरखौ दानायनि मुलाम्फायानो गैया होनबालाय बे दलावलाय माथो गुन्दै मोनजाबावनो। आं बुंदों लामाखौ खोनानै होनानै बे लामाजों मैदेर मोसा लख्रासो थाबायगोन। मानसियानो जुदि हा लेखाया गैयाला, बे हा लेखाखौ जोंनो नांगौ। हा गैयाला, जोंहा हानि लेखायानो गैयाला, गाबोन खारदो होनबा जों खारबा बे लामाया ओरैनो दिउ जानानै मोसा लख्रासो थाबायगोन। आं बेयाव मोनसे दुखु मोनदों आरो। ओमफ्राय आरो रिजार्भआव जोंनि ट्राइबेल मानसिखौ बिदि सोङा हवा पाब्लिकनाव सोंग्रोआलासिनो होनो नाङामोन। होनो नाङामोन। मानो होनबा दुखु मोनदों जों रिजार्भआव थाग्राबो बर'नि फिसाखा, सिभिलाव थाग्राबो बर'नि फिसाखा। बे हिसाबै हा फाथा होनोसो बिसोरखौ सरकारखौ नारसिन जानो लुगैदोंमोन जोङो। ओमफ्राय नारसिनालासिनो गावसोरसो सिगां पुलिस आर्मि लगायनानै न' एभिकसन खालामनानै आबाद सावदों, न' बायदिसिना सावख्रेबनानै फैदों। बिदिबा बर'फ्रा दा गोजां बोथोराव बबेयाव थानांगौ? बेथ' बिराद जारलानि बाथ्रा। आं बेखौ साननानै बे मोजां जाखानाय नंला साननानै आं ओंखारबोनाय जादों आरो। दा बेबायदिनो नोङो माने नोंनि गोसोजों माने सिन्था खालामनानै दा सरकार गैयाब्लाबो बिपिएफखौ मोजां मोननानै नोंनि थार गोसोजों नों फैनाय जादों दा आदा? फैनाय जादों। आदसा बेखिनि फोरमायनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय आदानिसिम। रोजा रोजा थेंक इउ।